मावहां मावाहां नोंनि जानजि सोमावनाय लाखें लाखें जालायनाय गोदोना सोमावनाय माने एक्ट्रेस बायदि मोनथारदों आरो ओमफ्राय मेंसोगारबाय आहा मेंजों मावो आरो गाखोनानै नै दुब्लियाव नायलाय मा मा लाबोफायो नै दाउब' गोरान बायदि नुखायो दाउब' गोरान बायदि नुखायो नोंलाय मा होनदों नों आंखौ मा होनदों खामानि मावदोंबा मोजाङै सिरि सिरि गोसो होनानै माव मिथिबाय जानला मोनला बखिबाय थाथा आंखो बबाखाया आं ओमफ्राय सिरि सिरि मावनो खामानिखौ खामानि मावनायावबो नोंना घरि गानलायलायो आरो ना माने घरि गानाबा खामानि मावनायाव टाइम नायनांगौ जायोना माने हालेवबाबो घरि गानगोन नामा नोंलाय हाब्रुआव हालेवबा वाटार खोथिया बानबाबो माबागोनब्रा प्लास्टिकजों जोख्लोबनानै लागोन घरिखौ सोर मा खालामनो नागिरदों नोंलाय दायो आं बेवहाय जिरायनो थाखाय बैसां बानायनो नागिरदों गरमाव बारि नेग्रा आनारस फिथाइ बिराद दङ माबा खावना लांनो बैयाव नुवाखै बारियाव आनारस गोजा दंमारोथ' हनै बेवहाय आंहा बैसांबो बानायबाय जिरायनोबो मोजां जाबाय भिडिअ बानायबाय थानोबो मोजां जाबाय आच्छा आइडिया थिगानो मालाबा मालाबा लाइभ होबाय थानांगौ आंहा जिरायनानै होनबाथ' नों मालाबा मालाबा बेयाव सिरि सिरि फैखुमानानै सोरजोंबा सिख्लाजों रायलायनो फैनोबो हागौ जानाय नङालै हारसिं हगारनो हानाय नङा नोंखौ फैफाथारनांगोन सिरि सिरि जायो होमबा मोना माथो बिदि मेथाइ जादों आंहा सिखाफोरथाय आं मा मिथिगौ खुगाया बेलेग जालायलायो खामानि मावनो जायाबा मिनिथावना जाखायोना खुगाया गोलावलाव जालायलायगोन आरो हारसिं सिरि मावबाथ' जांख्ला दानाबो जाथारालै आदाया आदान लायदों आदा आया गाइस जाबाय नामा आयु गाइस जामारदोंथ' ओरैजाय गाहाय जाबाय साला एसे एसां गोजौ अ बा गावल' गाखोनो हानायनि आरो जांख्ला होगोनब्रा आङो गाखोग्रा जाम्बिलाय नंगौ नामा दाउब' गोथै साइस नुबाय मानसिखौनो इसोर से बांध लिया मैंने गुना से बांध लिया यहाँ पर
दै थाबथार नामा ना बेदर हारा थाबथारदों गोदनायाव नासु इयो लोंजासो फान्थाया उल्था जोलाया होनलाय उल्थासो वा गोलोमदै गलायदों माथो गाखोनायलाय एसां गोजौ खालामनानै नायलाय गाखोनानै थिनबावो जाथारसिगोन माथो ओंखाम जाहैफिनदो मावखांबाथाय Rơi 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 My brush my nini saya lai kau legau tasandi lo Lei persona maina kau legau tasandi lo Kenapa? मावहां मावाहां नोंनि जानजिसो मावनाय राखें रुखें जालायनाय गोदोनासो मावनाय